गिबियावनो खुलुमबाय बयखौबो दिनै नदुवार बियाबनि सिङाव थानाय थुलुंसि जथायनि गामि साहा भेलुगुरि बिथांमोना दिनै गामिनि रायजोफोरा नैजिगुनिबो बांसिन नखरा दिनै बाथौ धोरोम लागोन आरो गामिनि सिबिसालियावहा बाथौ गायसननाय जागोन। बिदिनो रायजो राजा गासिबो फैबाय नै नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअखौ एसे देखायलांगोन नायलांबाय थादो रायजोफोर। आरो जोंनि धोरोम बाहागोआव थानाय बिश्वनाथ जिल्लानिफ्राय फैनाय नोंथांमोन आरो जोंनि नदुवार बियाबनि बाथौ धोरोमनि बिबानाव थानाय आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि थुलुंसि जथायनि आफादगिरि नेहाथारि थुलुंसि जथायनि सिङाव थानाय मुन्दु गामिनि नेहाथारि आफादगिरि आरो जोंनि भेलुगुरि गामिनि रायजो राजा नोंथांमोन धोरोम बाहागोआव थानाय आसारि देउरि देउसि गोथारि आरो उन्दै उन्दै खुदियाफोर दिनै जोंनो उत्तर भेलुगुरि गामिनि रायजो राजाफोरा बाथौ धोरोमनि सिजौ गायसननायखौ दिन थिग खालामनानै लानायखाय दा आङो हाबाफारि मथे आरजखौ
जागायजेननो थाखाय आखायाव लाबाय बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ हाबाफारि मथे सोलायलांनायाव माबा गोरोन्थि थाब्ला गोरोन्थिखौ थार खालामनानै लांनो थाखाय एबा दिन्थिनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो लोगो लोगो आं जागायजेननोसै। बोराइ बाथौ ओं ह्रीं ह्रीं फुट से ओं ह्रीं ह्रीं फुट से ओं ह्रीं ह्रीं फुट से नै आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि आफा अबंलावरि बाथौनि गिरि आफा नोंनो धोरोमनि बिफा गोहोनि गिरि आफा नोंनो मुलुगनि बिफा नोंनो आनान गसाइ अबं गसाइ सोरजिगिरि आफा अबंलावरि नों देरहासारग्रा मिथिसारग्रा नुवाथारि आफा
रैखागिरि नोंनो रांसार मिथा हासिं बारि गंथाम नों फानसेयानो फानथाम नोंनो सोरजिदों नोंनो खांदों बादों नोंनो दैदेनदों नोंनो गेलेहोदों नोजोर होदों बयखौबो फोजोबस्रांदों दिनैनि बे गोथार साननि गोथार बुब्लियाव रबिबारखालि उत्तर भेलुगुरि गामिनि आंनि गोसो मोदोम जिउ बावबाय नों आफानि सायाव नोंनि अननाय नोंनि बोर सारस्रिनाय नोंनि गुरुंनाय गोरबोजों आजावनो आं नोंनि सिगाङाव समाय लाबाय सयथि थाम सयथि समाय लाबाय आफा बोराय बाथौ खैस खांसनि थाखाय नों आफा आरो रायजो राजानि सिगाङाव बाथौआरि जानो दिनै आं सतबांसा लाबाय नों आफा बोराय बाथौखौ नंखाय फाव खालामफ्लांनानै नोंनि बेरेखा मावोब्ला नों आंखौ नों आफानि सोरजि मोनबा गोहोनि गेजेरजों साजा होथों